खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ राजखान्थिजों हारिया गोलाव समनिफ्रायनो गावनानै दंखायो बेखौ खौसे खालामनो थाखायसो जों APB खौ दादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बोसोन बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय दिपेन बर' खाम्फा बरगयारी इহঁতে দায়িত্ব লৈ পেলাই গৈছিল যে প্ৰমোদ বৰৰ লগত আপুনি বহিব লাগে মইতো বহিম বুলি কৈছে কিন্তু আজিলৈকে হোৱা নাই আপোনাৰ লগত থকা যিবিলাক বাগা লিডাৰ আছে এইবিলাক কি বাগা লিডাৰ নেকি বাগা লিডাৰ এনেকুৱা কাম নাই ইহঁতে বাগা লিডাৰ নহয় চবয়ে মানে দিছে বুলি কৈছে বাগা লিডাৰটো কোনটো বুজায় বাগা লিডাৰ নহয় ইহঁতে কাম নাথাকা লিডাৰ স্যার কি উদ্দেশ্য বহিব আপনার লগত ইউপিপিৰ লগত কি উদ্দেশ্য আহ্বান জনাইছে আপুনি এই যে কৈ আছে না বড়ো জাতি একমত হ'ব লাগে বড়ো জাতি ইউনাইট হ'ব লাগে এইটোৱেই ডোনাল্ড ট্ৰাম্পৰ দৰে প্ৰচাৰ চলাই থকা দেখা এইটো আমাৰ এই যে জিকিব দেখা নাই এইটো ডোনাল্ড ট্ৰাম্পৰ লগত কিবা আলোচনা হৈছে এইটো দেখা নাই এই যে এইটো যেহেতু গৌৰৱ গগৈ এন্ট্ৰি মাৰিছে গৌৰৱ গগৈৰ কিবা আলোচনা হৈছে কংগ্ৰেছৰ লগত কিবা আপোনাৰ লগত আমাৰ কাৰো লগত আলোচনা নাই কৰাও নাই নকৰিমেই আমি ৰাইজৰ প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰিব কিবা অসুবিধা হ'ব কি প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰিব নাই আমাৰ কোনো ক্ষতি নহয় আহক কংগ্ৰেছো আহক বিজেপিও আহক ইউপিপিও আহক ইউডিএফও আহক বা আমাৰ আপ পাৰ্টিও আহক ABP অল্টাৰনেটিভ বডোলেণ্ড পাৰ্টি ইহঁতেও আহক আমাৰ কোনো ক্ষতি নহয় বেয়া হোৱা নাই মুঠতে ওদালগুৰি হিচাপে যিখিনি ৰিপৰ্টিং কৰিলে দল হিচাপে বা ইয়ত হিচাপে বা কোকৰাঝাৰ হিচাপে যিখিনি ৰিপৰ্টিং দিছে ইয়ত হিচাপে বা কোকৰাঝাৰ জিলাত BPF দলৰ বা ইয়ত হিচাপে কেনেকৈ কাম কৰি আছে এইবিলাক আমাক জনাই দিছে মুঠতে 10টা জিলাৰ যিটো ৰিপৰ্টিং এইটো বেয়া হোৱা নাই BPF দলৰ যেটো স্থিতি খুব মজবুত ইয়ত হিচাপেও কিছু অলপ মেন পাৱাৰৰ অভাৱ হৈছে সেইটো আমি ঠিক কৰি দিম বুলি কৈছে মুঠতে দল হিচাপে ভাল ইয়ত হিচাপে ভাল আৰু ইয়তৰ যিখিনি ৰিপৰ্ট ইহঁতৰ যিটো ৰিপৰ্ট BPF চৰকাৰ গঠন কৰাটো একদম চিয়ৰ আৰু BPF-এ এবছলিউট মেজৰিটি পাব কিমানখন সিট পাব স্যার সিটৰ লগত কি কথা গভৰ্ণমেণ্ট বনাব পাৰিলে হ'ল আমি এবছলিউট পাম 21টাতকৈ বেছি পাম আমি এইটোৱেই প্ৰমোদ বৰৰ কি হ'ব প্ৰমোদ বৰৰ 0 প্ৰমোদ বৰৰ একো নাই কিন্তু নৱকুমাৰ হৰণীয়ে কৈ আছে মিত্ৰতাৰ হাত আগবঢ়াইছে নৱকুমাৰ কি মিত্ৰতা হ'ব নেকি JSPৰ লগত নাই JSPৰ লগত আলোচনা নকৰা নহয় কৰিছে কিন্তু ফাইনাল পৰ্যায়লৈকে অহা নাই কথা সেইটোৱে আলোচনা কৰিছে ফাইনাল পৰ্যায়লৈকে অহা নাই কথা সেইটোৱে ফাইনেল হ'ব ফাইনাল সময় আছে না এতিয়াওতো ইলেকশ্যন কিবাটো ডিক্লেয়াৰেই হোৱা নাই ডিক্লেয়াৰ হওক নিশ্চয় ফাইনাল পৰ্যায়ত আহিব কিবা একটা কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী সঘনাই BTRত প্ৰৱেশ কৰি আছে নাই CM ডাঙৰীয়াই আমাৰ BTR বুলি নহয় গোটেই অসমত ঘূৰি আছে বিভিন্ন প্ৰজেক্ট লৈ পেলাই বিভিন্ন স্কিম বিভিন্ন আঁচনি লৈ পেলাই বা যিবিলাক 4.5 বছৰত যিবিলাক কাম হৈছে এইবিলাকৰ ৰিভিউ কৰি আছে কেনেকৈ হৈছে প্ৰজেক্টবিলাক কেনেকৈ ছাকচেছ হৈছে না হোৱা নাই এইবিলাক গোটেই ৰিভিউ মিটিং কৰি আছে সেইটোৱেই এইবাৰ বিজেপিৰ লগত চৰকাৰ কৰিব নেকি BPF-এ কোনোবা বিজেপি কোনোবা কংগ্ৰেছ বা কোনোবা ইউপিপিৰ লগত মিত্ৰতা কৰি পেলাই ইলেকশ্যন খেলিম বুলি কেতিয়াও কোৱা নাই আৰু নক'ব BPF-এ অকলে চৰকাৰ গঠন কৰিব মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছে এইবাৰ কাকো গালি গালাজ নকৰে ইউপিপিএলকো নকৰে BPF-কো নকৰে এইটো নাই এইটো বিজেপি দলৰ ষ্ট্ৰেটেজি হ'ব পাৰে আমাৰতো গালি গালাজ দিয়া আমাৰ কাম যেটো কাম কৰিব পৰা নাই আমিতো গালি দিম বিজেপিয়ে যদি গালি নিদিয়ে এইটো বেলেগ কথা কিন্তু BPF-এ গালি দিব বেয়া যদি কাম কৰে গালি দিবতো BTC-ত বিজেপিয়ে ইউপিপিএলক জাষ্ট সহায় কৰিছে মেইনটো হ'ল ইউপিপিএল চৰকাৰ কোনে চলাই আছে হয় বিজেপিয়ে ইউপিপিএলক সহায় কৰিছে কিন্তু চৰকাৰ কোনে চলাই আছে ইউপিপিএল সেইকাৰণে ইউপিপিএলক আমি গালি দিওঁ কিন্তু প্ৰমোদ বড়োৱে কৈ আছে যে 17 বছৰে প্ৰমোদ বড়ো কাম নাই ইয়াৰ কোনো কাম নাই খেলক আপুনি খেলি পেলাই দেখাওকচোন
प्रमोद बरक गाली दिखिब कारण जागाय नाथाकाबो लामार किमान खम आरो इया टोटेल फेलार जिमान मिशन लैसे सब फेलार जिमान विजन करिसे सब फेलार আপুনি আপুনি 5টা বছৰে আপুনি বিটিসি এসেম্বলিত কিয় আপুনি এবাৰো নাজলে ইয়াৰ লগত কি কথা আছে আমাৰ বিপিএফ দলৰ এমসিএলএ সকলৰ লিডাৰ আছে লিডাৰ থাকিলে হ'ল না মোৰ লগত কি কথা মোৰ লগত কি আপুনি নাথাকিলেও কথা নাই নেকি মোৰ লগত কি কথা অপজিশন লিডাৰে যিখিনি ক'ব লাগে ক'ব আমাৰ দলৰ লিডাৰ আছে বিপিএফ দলৰ অপজিশন লিডাৰ হিচাপে আমাৰ দেৰহাছাৰ বসুমতাৰী আছে দেৰহাছাৰ বসুমতাৰী লিডাৰ বনোৱাৰ পিছত মই আৰু কিবা ক'ব লগা আছে প্ৰমোদ প্ৰশ্ন কৰিছে দলৰ সভাপতি হৈ বিপিএফৰ সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী কিয় আহা নাই পৰিষদত এই ধৰণৰ প্ৰশ্ন এইবিলাক কাম নাই अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्डआ थांनाय 2 तारिख एप्रिलावसो जोनोम मोन्दों थ' बे गुसुं समावनो जोङो सारा बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लाखौ जोङो दाफुंनानै लानो हादों आरो बिनि सिङाव जिखिनि ब्लक कमिटिफोर दङ जिखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ प्राय जोङो दाफुंजोबफ्रामनायानो जाबाय मोननैसोल' बाखि दङ जेराव जोंहा प्राइमारि कमिटि आरो ब्लक कमिटि जानो दंबावो स' बेबायदि मावनो हानायनि आन्दोआव दिनै माला मानसिया पार्टिखौ मोजां मोनो माब्ला मानसिया गुबुन मोनसे पार्टियाव जोनोम जइन जायो थ' बेखौ जुदि जोङो सिदायैनो जुदि बुङोब्ला नैबे मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो जे जायजों मोजां मोनसे थांखि थायो जायखौ मोजाङा मानसिया गोसो सिंनिफ्राय अनसायनो हायो जायखौ सापर्ट खालामनो हायो जाय मोनसे पलिटिकल पार्टिजों थाङोब्ला गावनि भबिष्यता माने क्लियार बेखौ नुहुरो अब्ला गोबां मानसिफोरा बे गोदान गोदान पलिटिकल पार्टी बा गोदान गोदान संगठनफोराव माने जइन जानाय बा लोगो लाफानानै खामानि मावनायखौ जोङो बुहुमाव नुनो मोनो थिग बेबायदिनो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआबो जिहेतु मानसिनि मोजांनि थाखाय बिटिसिनि जौगानायनि थाखाय बिटिसिआव थानाय साफ्रोम लाइमोनफोरनि भबिष्यतखौ गोरा गोख्रों खालामनो थाखाय आरो बिटिसिआव पार्मानेन्ट मोनसे पिस आरो गोग्गो मोनसे जौगानायखौ लाबोनो लोगोसे गोग्गो मोनसे राजखान्थि लाबोनो जेराव एपिबिआ जोनोम मोनबाय बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों बजबनो हानायखायनो बे गुसुं समनि गेजेराव जोनोम मोननाय मोनसे पलिटिकल पार्टिखौ बयबो अनसायदों आंनि दिनै सेन्ट्रेल इयुथनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो बुंनो हायो हारि सोखावनो थाखायसो दादों होननानै बुंदों नाय मोनसे बाथ्राखौ एपिबिआ बा मबेबा मोनसे आफाद बा मबेबा मोनसे पलिटिकल पार्टिया मालाबाबो गाज्रि मोनसे थांखिजों जोनोम मोना हामायन' मोनसे फुटबल क्लाबाबो मोजां मोनसे थांखि लानानैसो जोनोम मोनो माबा मोनसे फिसा दोलोआबो जेब्ला बुहुमाव जोनोम मोनो बिथांमोना जेब्लाबो मोजां मोनसे थांखि लानानैसो जोनोम मोनो दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हिसाबै जों जि पलिटिकल पार्टिखौ जों जोनोम होदों बेयाव जोङो हारि सोखावनो होननानै जों बे पार्टिखौ जोनोम होआखै बरन्स जोङो नुदों हारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो गावनानै दंखायो राजखान्थिजों बे गावनानै थानाय मोनसे राजखान्थिखौ जोङो माबोरै बजबनो हागोन खारन जोंनि गेजेराव थाखानाय मोननै पलिटिकल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे गोबां माने गोथौ रोखोमनि गावस्रालायनाया फैबाय हारिनि गेजेराव थ' बेखौ जोङो माबोरैहाय बजबफिननो हायो दा राजखान्थिजों गावफ्लेना थानाय मोननै मोनसे पलिटिकल हान्जायाव गावनानै थानाय हारिखौ बजबनोब्ला गोदान मोनसे अल्टारनेटिभ नांगोन गोदान मोनसे गुबुन लामा नांगोन थ' बेबायदि थांखिजों जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जों जोनोम होदों आरो बे पार्टिया हारिखौ सुखावनो जोनोम जायाखै बे पार्टिया बिटिसिआव देरहानानै सरकार सालायनो जोनोम मोनदों आरो बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा माने अनसायनानै जोंखौ सापर्ट खालामनायखौ जों दिनै नुगासिनो दङ थ' थोंजोङै जुदि बुङोब्ला अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ देरहानो खौसे खालामनो सान्तिखौ मोजां रोखोमै गायसननो आरो गोग्गो मोनसे डेभेलपमेन्टखौ लाबोनो जेराव जों नुबाय बिटिसिआव ड्राग्सजों जोंनि इयुथ्सफोरा नस्थ' जाबाय जौ लोंनानै गान्जा सोबनानै साक्सेस जानो गोनां इयुथ्सफोरा जेननानै थानायखौ जों नुबाय बेफोरनि थाखाय एपिबिआ जोनोम मोनदों दान मोनसेनि उनावनो बिटिसिनि बिसायख'थि समस्थियाव जोंनि पार्टिनि गोहोखौ जों जेरावबो बारायदों थ' पार्टिनि गोहोखौ बारायनाय होननानै बुङोब्ला जोंहा ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि भट कमिटि जों जेरावबो बिटिसिआव जों दाजोबदों स' बेजों जोङो साखाफारा जानानै दङ जोङो 40टा समस्थियावबो एपिबिखौ गोरा गोख्रों जों खालामगासिनो दङ आरो बिनिफ्राय जोङो रिपर्ट लागोन जोंनि फैबाय थानाय समाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ आफादगिरि दङ पिएमबि बडि जोंनि गेजेराव दङ जोंहा डिसिसन लाग्राफोरा डिसिसन लागोन जोंनि फिल्डआव खामानि मावनायखौ नोजोर बोनानै स' बै समासो खोन्थासिगोन जोङो माबायदियै बाहागो लानाय जागोन बे बिटिसि इलेक्सनाव खिन्थु जोङो जेरैखि जाया बिटिसिआव पावाराव थानो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जुजिगासिनो दङ रायजो राजाफोरखौ मा बुंहरगोन आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ एज ए आङो सेन्ट्रेल इयुथनि प्रेसिडेन्ट हिसाबै मानोना दिनै जोङो मानसिनि मोजां खामानि मावनो जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनो जोंनि समाजाव नुजानाय माखासे गाज्रि आखुथायफोर बा जाय आखुथायफोरा जोंजों लोगोसे समाजाव थाफाबाय थायोब्ला जोङो मानसि हिसाबै जौगानायनिफ्राय जों उनफाफिनलांगोन बेफोरखौ नोजोर बोनानै जों खामानि मावदों जेरै खामानि मावगोन आरो मावबोखादोंबो एक्स एन डिबि हिसाबैबो गोदो जेरै जोंखौ ड्राग्सआ नस्थ' खालामनो नागिरबाय जोंनि मोजां मोजां गथ'फोर जाय गथ'फोरखौ गावनि बिमा बिफाया जोनोम होखांनायनि उनाव फेदेरनानै
स्कुलाव एडमिशन होदों आरो बै बिमा बिफाया गावनि न'निफ्राय 8 किल'मिटार गोजानाव इंलिश मिडियाम स्कुलाव गावनि गथ'खौ सान्दुं अखा खिथु उनाव स्कुटियाव फज'नानै सोरबाया साइकेलाव फज'नानै लाना थांदों नाथाय बै गथ'फोरा मिथिस्लाबै सोरबा ड्राग्स फाग्ला जादों सोरबा गान्जा फाग्ला जानानै दङ बेबायदि जाथायफोरखौ जों नुगासिनो दङ बेवहाय दिनै जोङो बेबायदि गासै खामानिखौ एक्स एन डि बि हिसाबै मावबोखादों आरो एक्स एन डि बि हिसाबै खामानि मावनायाव जों बुजि मोनबाय दिनै जोंनि समाजनिफ्राय बा जोंनि बिटिसिनिफ्राय ड्राग्सखौ जुदि खोमानांगौब्ला आल्टिमेटलि जोंनो पलिटिकेल पावारा बिराद इम्पर्टेन्ट पलिटिकेल पावार गैयाब्ला जों बे जेंनाखौ मालाबाबो फोजोबनो हाया बेवहाय जोङो मोजां माने थांखिफोर लानानै ड्राग्सखौ हमथानो थाखाय जोङो सरकार जुदि बानायनो हायोब्ला बिटिसिनि बे मोनबा जिल्लायाव जोङो रिहाब सेन्टार खेवगोन जेराव जोंनि फंबायफोरा मिथिस्लाबियाव ड्राग्स लानानै सैनांबाय थादों दिनै जायफ्रा ड्राग्स फाग्ला जाबाय बा ड्राग्स मोनाबानो थानो हाला बिथांमोनाबो लाजेननाय समाव बुजि मोनाखै बेफोरखौ खिन्थु बिथांमोना जेब्ला माने लालांबाय गंसे गंनै लाबाय गारनो हायासै बिनि उनावसो गम मोनबाय जे आं ड्राग्सखौ मोनाबा आं न'नि सिलिन्डारबो फाननांगोन आं ड्राग्सखौ मोनजायाबा गावनि बिफाखौबो बुथारनांगोन नै दाखालिसो मैया ना दाखालि मोनसे जाथाय जालांदों गावनि बिफाखौ बुथारनो गोनां जादों बिनि सिगाङाव गावनि बिमाखौनो बुथारनो गोनां जादों स' बै गथ'फोरा लाजेननाय समाव मिथियाखै जे आं बिबायदि जाहैगोन बे ड्राग्सखौ लायोबा बेवहाय जोंहा सिमां दङ दिनै जों सरकार फर्म खालामनानै सरकार गठन खालामनानै जोंनि नस्थ' जानाय लाइमोनफोरखौ जों बासायनो नागिरदों जोंनि गेजेराव दिनै राजखान्थिखौ लानानै गावस्रा गावस्रि जानायखौ नुदों जोङो गोबां जायगाफोराव दिनै जेब्ला इलेक्सन फैयो जोंनि आबै आबौआ होनानै गालांनाय मोजां मोनसे समाजनि थासारिया बायफ्लेनानै मोजां मोनसे बाथौ थानसालिनि मोजां मोनसे थासारिया बायफ्लेनानै नों उमुक नों थुमुक नों उमुक पार्टिनि नों थुमुक पार्टिनि होननानै जोंनि समाजाव गेंग्रें माने नांलायलायनायखौ जों नुयो बोराबलायनायखौ जों नुयो थ' बेफोरखौबो जों गैया खालामनो नागिरदों आरो बेवहायनो जों बुंगोन अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ बिटिसिआव थानाय साफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि थाखाय बेवहाय जोंखौ गोसो सिंनिफ्राय अनसायनानै सापर्ट खालामनो थाखाय आङो दिनै सेन्ट्रेलनि इउथ प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बयखौबो खावलायो